खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 फागुन दान 1431 एबा 19 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गोब्राब नाजानायजों साख्रि आरो फालांगियाव जाफुंसार जानो हागोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सम। दिनै नोंथाङा बबेबा धोरोमारि एबा समाजारि फोरबोआव बाहागो लानो हागोन। नोंथाङा सासे आइजोनि थाखाय गोसो बोनो हानायनि मिरु जानो हागौ। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय जुलिनि थांखिफोर फैनो हागौ। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदोंब्ला समा मोजां। मोनसे खुसि आरो थुलुंगानि मोनदांथिया नोंथांनि गोसोआव थागोन। संसारारि आयदाफोरनि थाखाय गावखौ बिजिरनाय आरो नोंथांनि गोसोखौ आब्रुथि होनाया नोंथांखौ नारसिननाय एबा जिंगानिफ्राय ओंखारबोनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना खुसिजों बुंफबगोन। हरखाबै गोजाम खुरमा बाहागिफोरा दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ। फालांगियाव मोनसे गिदिर गोरोबथानि थाखाय नोंथांनि न'आव मोनसे फिसा पार्टी जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा समाजारि हाबायाव नांथाबगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों पिकनिक जानो थांनो हागौ। नोंथांनि बसआ मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनो हागौ। नोंथांनि जुनियरफ्रा नोंथांनिफ्राय सोलोंनो लुबैगोन। दिनै मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि सोमोन्दोआव गोरोबलायै जानो हागौ, नाथाय गासैबो थाबैनो सरासनस्रा जाफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। रंजाथाव दावबायनाय आरो समाजारि जथुमफोरा नोंथांखौ खुसि आरो रिलेक्स लाखिगोन। दिनै नोंथाङा राङारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। बेयो जानो हागौ दि नोंथाङा गावनि वालेटखौ बांद्राय खर्सा खालामनो हागौ एबा खोमानो हागौ। बेफोरबायदि आयदायाव सांग्रांथि गैयाब्ला नोंथांनि खहा जानो हागौ। नोंथांनि बिमानि बेरामा दुखुनि जाहोन जानो हागौ। बिथांजोनि गोसोखौ बेरामनिफ्राय गुबुन माबा मोनसे लामाथिं लांनो नाजा। नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि आंगोखौ गोसोखांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। नोंथांनि साना मोजां खौरांजों जागायगोन। खुंथायाव जेंना जानो हागौ। थाखुमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां था। गथ'फोरजों गोरोबलायै थागोन। सहायनायनि गोनांथि दं आरो इसोरनि सायाव फोथायनाया गासैखौबो मोजाङै खालामनो हागौ। गुबुनखौ राजि खालामनो थाखाय नोंथांनि रोंग'थिया नोंथांखौ गोबां मुलाम्फा होगोन। रंजानायआ नोंथांनि गोसोखौ सानसे गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि हाबायाव खान्थि बायदियै दावगानो हागोन आरो बिथांखि बायदियै खामानिबो मावनो हागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रि आरो फालांगियाव गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन। खामानिनि जायगायाव माखासे जेंनाफोर जानो हागौ। रायज्लायनाय आरो नंखाय रादाबफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनैनि साना खुसिजों बुंफबगोन। नोंथांनि सिंनि गोहोआबो खामानि मावथायाव सानखौ साबसिन खालामनायाव मदद होगोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव थागोन। दिनैनि साना आरिमुनि फारसे गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि आरिमुआ बाख्नायनाय मोननो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों बायजोआव थांनो सानथांखि लानो हागौ। दिनै नोंथांनि फालांगिया 2 गुन बांनो हागौ। सोरखारि मावख'फोराव खामानि मावग्राफोरा दिनै सोलाय-सोल'नि मोगा-मोगि जानो हागौ। नखरारि खारथायाव जौगानाय फैगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां खामानिनि थाखाय जिउ राहायारि महरै सिनायथि मोननो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कन्या राशि, गोहोम गोनां सुबुंफोरनि मददआ नोंथांनि थुलुंगानायखौ 2 गुन खालामगोन। उफ्रा रांखौ गुबै सम्पथियाव थिसननो हायो। दिनै बयबो नोंथांजों लोगो जानो लुबैयो आरो नोंथाङा बिसोरनि लुबैनायखौ जाफुंहोनो गोजोननाय मोनगोन। दिनै नोंथाङा बिसोर गैयैयाव नोंथांनि लोगोनि मोदोमनायखौ हमदांनो हागोन। जायखिजाया बाहागोदारियाव हाबनायनि सिगां बेनि बागै नोंथांनि सिंनि मोनदांथिफोरखौ खोनासंनो रोखा खालाम। नोंथांनि गोनांथि गोनां सुबुंफोरखौ हेफाजाब होनायनि जुनिया गुनआ नोंथांखौ मान होगोन। रमान्टिक नोजोरजों जुलि जानाय जिउनि थाखाय बियो मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि खामानिफोरखौ बावनानै रंजानायाव गावखौ खोमानो हागौ। दावबायारि थावनियाव दावबायनाया जोबोद गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया जौगानाय फैगोन। जुदि नोंथाङा हारसिं, अब्ला दिनै मोनसे सोमोन्दोआ नोंथांनि लामायाव फैनो हागौ। नोंथाङा सिगांनि गोब्राब नाजानायनि बान्थाखौ मोननो हागौ। खामानिनि जायगायाव मासि जौगानाय एबा बाख्नायनायनि खाबु दं। बेलासिसिम नोंनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथांनि गोसोआ जोबोद उदां जागोन आरो नोंथाङा नुजानायजों गोहोम खोख्लैजायाजासे थार अननाय आरो नंगुबै सोमोन्दोखौ नागिरगोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो गोसो जागोन। नोंथांनि खामानि आरो सोदोबफोराव गोसो हो, मानोना मावख'आरि अनजिमाफोरा बुजिनो गोब्राब जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि लुबैनाया धोरोमारि सानथौनि फारसे जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो सानथांखि लानो हागौ। दिनै रंजानाय मोननो थाखाय नोंथाङा नोंथांनि आखुआव एसे सोलायनाय लाबोनांगोन। थारैनो खुसिया न'आव सौफैगोन, जाय नोंथांखौ रंजाहोगोन। मोनसे खाथि सुबुङा दिनै नोंथांनि खुसिखौ 2 गुन खालामगोन। खामानिनि जायगायाव दावगानायनि गोदान खाबुफोर सोमजिगोन। लोंग्रा दैया नोंनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। बे राशिनि हाबा जायै सुबुंफोरा मोनसे मोजां जुलिनि थांखि मोननो हागौ। दिनै नोंथाङा इलेक्ट्रनिक बेसादफोर बायनो सानथांखि लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि, गावखौ सोदांनो नाजानाया बेनि गोहोमफोरखौ गोबां रोखोमै दिन्थिगोन। नोंथाङा साबसिन आरो बांसिन फोथायथि मोनगोन। नोंथांनि खरसाया बांगोन, जाय नोंथांनि थाखाय जेंनानि फुंखा जानो हागौ। सानबोलावरिफोरखौ होसोनो नाङा आरो मोगथाङारि जा। गावनि लोगोफोरजों एसे सम हगार, मानोना बेयो नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि गोसो गोनां आखुखौ सामलाय, मानोना बेयो नोंथांनि लोगोखौ गाज्रि खालामनो हागौ। गोदान बिथांखिफोरा गोसो बोनो हाथाव जागोन आरो आयनि मोनसे मोजां फुंखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि, दिनै बेसादनि सुबिदाफोरा बांगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। बाहागोदारिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथांनि लोगोफोर आरो नखरनि मददजों नोंथाङा गोदान फोथायथि आरो रंजानायजों बुंफबगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथाङा गोजाननि आंगोफोरनिफ्राय खौरां मोनगोन। दिनै आयेनारि आयदाफोराव आखाय होनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ। माखासे गोनांथार खामानिफोरा आबुं जानायजों लोगोसे नोंथांनि मुडआ साबसिन जागोन आरो लासै-लासै समाव जौगानो हागौ। गुबुन हादोरारि फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव खान्थि बायदियै दावगागोन। नोंनि खरसाजों लोगोसे नोंनि खरसायाबो बांनो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। दिनै नोंथाङा नखरारि बेसादफोराव बांसिन रां बाहायनो हागौ। दिनै नोंथाङा आरजाथाव साख्रिनि खाबु मोनगोन। नोंथांनि बिमा-बिफानि बोरा नोंथांखौ नोंथांनि थांखिसिम सौहैनायाव मदद होगोन। नोंथाङा राजखान्थियाव सांग्रां बिफाव लागोन। दिनै बांद्राय दावबायनायनि थाखाय नोंथाङा मेंनाय मोननो हागौ। बे राशिनि सुबुंफोरा दिनै आयेनारि आयदाफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। नङाब्ला बेनि बदलै नोंथाङा गोबां बिबांनि रां होनांनो हागौ। दिनै नोंथाङा मावफारियाफोरनि हेफाजाबजों मावख'आव एसे बांसिन जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। सुबुंफोरनि बिबुंथिफोरा दिनै नोंथांनि थाखाय गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। मीन राशि। नोंथांनि साननायफोरखौ पजिटिभ दोन, मानोना नोंथाङा गिनाय मुंनि रायखसजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नङाब्ला नोंथाङा उदां जानानै बेनि मैहुर जानो हागौ। दान होग्रा हाबाफोराव नांथाबनो थाखाय गावनि गावारि जिउनिफ्राय एसे सम दिहुन। बेयो नोंथांनो गोसोआरि गोजोन लाबोगोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांनि गावारि जिउखौ नेवसिनाङा। नोंथाङा मोन्नैयावबो समान नोजोर होनांगोन। नोंथाङा नोंथांनि थाखुमानाय रोंग'थिफोरखौ बाहायनानै सानखौ मोजां खालामगोन। फालांगियारिफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जागोन। रांखान्थियारि बिथिङा सिगाङाव जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।